खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी। गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 9थि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबथा सान। गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 9थि बोसोरारि जथुम्माया मार्च दाननि 19 आरो 20 अक्ट'खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मध्यमपुरनि नम्बर बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव खुंनाय जादोंमोन। बेनिनो दिनै बाथौ गौथुमनि 9थि बोसोरारि जथुम्माया जोबथा सान। दिनैनि बे जोबथा साननि हाबाफारि बायदियै फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो मैयानि आद्रा थानाय थान्दै मेलखौबो फोजोबनाय जायो आरो जिल्ला गागि आफादाव आफादगिरि बिरेश्वर बर' गाहाय नेहाथारि मणिकान्त बसुमतारीखौ सायख'नाय जायो। प्रकाश बसुमतारीनि सामलायनाय बे गेवलां मेलखौ बेखेवना होयो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारीया आरो बानजाय आफादनि आफादगिरि बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगयारिया बराय बिबुंथिखौ होयो। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी आरो जर'खा आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि लोगो बुंथिगिरि पुष्प खाख्लारिजों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि खनित दैमारि, दुलाराय बाथौ गौथुमनि मावफुं सोद्रोमा दिपेन खाख्लारि, ब्रजेन मोसाहारि आरो गोबां बिबानगिरिफोरा बाहागो लायो। बाथौ गौथुमनि खुंगा 9थि बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय 19 आरो 20 मार्च खालाराव सुरबथार डिस्ट्रिक्टनि मध्यमपुरनि नम्बर बियाब बाथौ थानसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै जानानै थाङो। बाथौ धोरोमा मोनसे बयनिफ्रायबो गोजामसिन धोरोम होननानै जों बेखौ मिथिनो हायो आरो बर'फोरा मैखोमैनो बे बाथौ धोरोमावनो माने सोदोमस्रि मोनजानायनिफ्रायनो बेयाव बे धोरोमनि सिङाव रायजो जाबोदों आरो मिरुआव 1992 मायथाइयाव जेब्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ दाखालि बावैसो रुंसारि जालांनाय जोंनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रुपनाथ बसुमतारी आरो मानगोनां बानेश्वर बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव आफाद दानायनि बे समावनो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो बेयाव गलाघाट जिल्ला महरै गायसनजायो आरो बेनिफ्रायनो बे बाथौ धोरोमारि गौथुमा गलाघाट जिल्लायाव थानाय बर'फोरनि बाथौ धोरोमारि बर'फोरनि गेजेराव बेनि नेम खान्थि बेनि सोदोमस्रिखौ गायसनबोनो नाजाबोबाय थानाय नुदों आरो बिथांमोननि नाजानायनो दिनै जों बुंना लानांगोन हयथ' गलाघाट जिल्लानि बिदि बाथौ धोरोमारि न'खरफोरा मोनसे सोदोमस्रियाव फैदों आरो मोनफ्रोमबो गामियाव बा मोनफ्रोमबो न'खरावनो समायनायै माने सिजौ गायनानै बाथौ थानसालि गायनानै गुबुन गुबुन जिल्लानि बा बुहुमाव थानाय बर'फोरनि बाथौ धोरोमारि ओनसोल बा न'खरफोरजों समानै आवगायफानो सिगां लांनो हादों आरो जों बेखौ बुंनानै लानानै मोजां मोनो जे गलाघाट जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमाबो मिरुनि सिङाव थानाय जायफोर जिल्ला दङ बेनि गेजेरावनो मोनसे मख'जाथावना मोनसे बियो जिल्ला आरो बेहाय बे बाथौ धोरोमारि गौथुमनि गलाघाट जिल्ला कमिटिनि गोदान आफाद दाबाय। गोदान आफादाव बिरेश्वर बर'खौ आफादगिरि आरो मणिकान्त बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'नानै मोनसे 3 बोसोरनि थाखाय आफाद दानानै लादों। आं बिथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं जासियो आरो बे हाबाफारियाव मिरु बाथौ गौथुमनि आफादगिरि मानगोनां सभाराम बसुमतारी बिथाङा फैदोंमोन आरो फैनानै बिथाङा आथिखालाव बाथौ धोरोमा लानाय गोबां बिथिंफोरखौ आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों सोदोमस्रि जानो हानाय बा माबानाय बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों। बर' कसारी गावहायुङारि खुंथायनि मासिगिरि मानगोनां अनिल बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदोंमोन। बिथाङाबो खुंथाया बे बर' माने बाथौ धोरोमारि बिथिंफोरनि सायाव लानाय हाबाफारिफोर आरो गुबुन गुबुन बिथिङाव जे बर'फोरखौ जौगाहोनाय बा बायदि बिथिंफोरखौ धोरोमनि तत्त्वफोरनि सायाव अनिल बसुमतारी बिथाङाबो बुंबाय आरो जोंनि बाहाय गलाघाट जिल्लायाव जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बे माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरा मोनफ्रोमबो आफादनिनो दिनै गेवलां मेलाव बाहागो लादों। थान्दैफोराबो गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। आं सानो बियो बाथौ धोरोमखौ जौगाहोनायाव बाथौ धोरोमखौ मेहेर गोनांसिन खालामनायाव गलाघाट जिल्लानि बाथौ
धोरोमारि न'खरफोरनिबो गोबां बिहोमा थागोन आरो बे बिहोमाखौ बेनि धाराबाहिकखौ बेनि बोहैथि दाहारखौ जेब्लायबो गलाघाटनि बाथौ धोरोमारि दैदेनगिरि आरो न'खरफोरा आवगायलांनायाव बुहुमनि बर'फोरजों समानै सिगांलांनो नांगोन आं बेनि थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय आरो जथुम्माखौ जाफुंहोनायनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिंनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ खनसे जासिबावनाय जाबाय। गलाघाट जिल्लानि बे 90थि बोसोरसालिया 3 बोसोरिया जथुम्मानि जिखिनि कनफारेन्स जादों बेयाव कनफारेन्स जानायाव फैनानै मोजां मोनदों जे गलाघाट जिल्लानि बहाय गासै रायजो राजाखौ नोजोर होदों जे बहाय गावनि जिखिनि गुदि धोरोम बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ अनसायनायखौ नुदों जे गोबां जिल्लानि खना खनला बा बियाबनि मानसिया गामिनि मानसिफोरा बहाय बाहागो लादों आरो थानसालियाव जिखिनि बावनाय थिनाय आरो जिखिनि आर'ज खालामनाय बे आर'ज खालामनायाबो थिगखौनो नुदों थ' आसाफारिया जोंनि जिखिनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानाय आरो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि रायजोनि जिखिनि नाजानाय बे नाजानाया एसेब्लाबो बिधान होगोनखौ आसा खालामदों आरो इयुनाव जोङो नोंथांमोननि बे गलाघाट जिल्लानि हेफाजाबैनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमाव जिखिनि मावनांगौ बेखौ मदद मोनगौखौ आसा खालामदों आरो आसा फारिदों जोंनि बे जि धोरोम फोसाबनायाव बा फोसावनायाव जोंनि जिखिनि जों दा नांनानै दङ दुलाराय बाथौ गौथुमा निस्सय नोंथांमोननि हेफाजाबजों आवगायलांनो हागोनखौ आसा खालामदों। नाम्बर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे थानसालियाव मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै गलाघाट जिल्ला कमिटि दुलाराय बाथौ गौथुमा 9थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंदों। बे जथुम्मायाव आंखौ इनायग्रेटर हिसाबै लिंनायनि थाखाय बेवहाय इनायग्रेटर हिसाबै बाहागो लानो हानायनि थाखाय आङो जोबोद मोजां मोनदों आरो फैनानै नुफैबाय थांनाय 3-4 बोसोरनि गेजेराव नैबे मध्यमपुर ओनसोला बिसेसकै नैबे थानसालि बेवहाय बाथौनि जानाखि कालचार बाथौ धोरोम होनना बुङोबा जिखिनि जों मिथिगौ बेनि बागै गोबां बेवहाय मोनसे थासारि बा इनफ्रास्ट्राक्चार बेवहाय डेभेलप जाबाय। आसा खालामो फैनाय दिनफोराव जोंनि धोरोम सिबियारिफोरा बे धोरोमखौ भारताव मोनसे आबुं भारतनि मोनसे राजधर्म हिसाबै प्रतिष्ठा खालामनायाव नैबे मध्यमपुर ओनसोल एबा नाम्बर बियाब एबा गलाघाट जिल्लानि गासै बाथौआरिफ्रा निस्सय मदद होगासिनो दङ होलांगोन। बेवहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारिया गाहाय आलासि महरै फैदों। बिथाङा गावनि स्पिचनि गेजेरजों आङो बुंना लानो लुगैयो बाथौ धोरोमनि सायाव गोबां खोथा बिथाङा बुंदों जाय बिथांनि जानाखि खोथाफोरा निस्सय गलाघाट जिल्लानि बाथौआरिफोरनिल' थाखाय नङा बियो बुहुमनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय गोबां माखासे बिथांनि जानाखि सान्थौ बिथांनि जानाखि सानस्रिया बिथांनि बुंनायनि गेजेरजों बेरखांदों। आङो बिथांनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साबायखर होदों। बिथाङा खाथियावनो दङ आं बिथाङाबो निस्सय बुंगोन आंनिफ्राय बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि जानानै जाखिनि जोङो बाथौ धोरोमारि जानि फसंथान गायसननायाव हेफाजाब होबाय थादों होलांबाय थागोन फैनाय दिनावबो होलांबाय थागोन बेखिनिखौ आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों। 2022 सननिफ्राय 2025 सनसिम जि मोनसे आंखौ गोथार बाथौनि मोनसे बिबान होनानै गलाघाट जिल्लानि रायजो राजाया जानजि खाफ्रानानै जेरैबायदि खामानि मावनो होदोंमोन बे लेखायै आं 2022 सननिफ्राय नैबे 25 सनसिम बोसोरथाम हानायखिनिखौ मावबाय। रायजो राजाया जेरै सान्दों बेबादि जायाबो जानो हागौ। दा आंनि जि हानाय केपासिटि बे मथे मावबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थिबो जालांनो हागौ गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय आरो जायफोरखौ मावनानै मोनसे मोजां खामानि मावनो हाबाय बेखौ आं गावनि तरफनिफ्रायबो गोग्गानाय मोनगोन। जियानो हक
मैया 19 मार्चनिफ्राय दिनै 20 मार्चसिम जि मोनसे हाबाफारि जालांबाय गासैबो बे जथुमानि हाबाफारिफ्रा बिराद मोनसे मोजां सोद्रोमै जालांदों बेखौ मोनसे रेकर्ड होननांगोन नाम्बर बियाब बाथौ थानसालियाव जिथुनाखि मोनसे बिथांमोना खुंफुंनानै होबाय बानजाय आफादा बे जोंनि थाखाय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बे जथुमायावनो मख'नांगोन जे खनसे मोनसे मेलावनो मिरु बाथौ गौथुमनि साब्रै साबा गोख्रों मोनसे आलासि आफादगिरिखौ लानानै बेयाव नुजाफैनाया जोंनि थाखाय खाफाल गोनां बेजों लोगोसे जोंनि BKWSनि गोख्रों जायफोरनिखि सोद्रोमा जोंनि लकेलानो जा बा दिनै अनिल सारानो जा बिथांमोना नुजाफैबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बेखौ आं साबायखर बावगोन एखे साबायखर बावथारनांगौल' गैया जिथुनाखि बे जोंनि बानजाय आफादनि जाय जोंना कनिल बसुमतारी गाहाय नेहाथारि बिथांखौ बावनो हानाय नङा मोजाङै मावदों आरो बिनि जि मोनसे खरसा ओरैबादि 9-10 लाख थाखाजों जि बे मोनसे ओरैबादि मोनसे मोजां कनफारेन्स जथुमा खुंफुंनो हादों बे मोनसे जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिराद गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं सानो आरो दिनै बे जथुमायावनो जों खनसेयैनो जे जोंनि जिथुनाखि गोदानै दाफुंनाय गासै बडि पेनेल जाजोब्बाय बे जोंनि थाखाय बिराद गोग्गाथाव बाथ्रा आं बेखायनो गोजाम आफादगिरि जानानै दिनै खावलायगोन आरो मिजिंथिगोन जे जों जि मावनायाव जोंनि जिथुनाखि जों बेसेबां हादों हायाखै बेखौ मिथिया नाथाय दानि जायफोरनिखि बिबानगिरि जोंनिख्रुइ बिराद गुनानो मोजां मावलांनो हागोन बिथांमोना आं बेखौ एखेबारे मिजिंथियो आरो बिथांमोननि जि मावगोन बादि मोनसे गोसो बे मोनसे बेरखांदों आं जायफोरनिखि गोदान दैदेनगिरि आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बोर सारसिगोन बिथांमोनहा निस्सय मावलांनो हागोन लाइमोननिबो जायफोरनिखि दैदेनगिरि बेबो फ्राय दाफुंजोबनाय जाबायानो जायफोरनिखि आफादगिरि नेहाथारि दादों आंनि नोजोराव थारमाने गुबुना माब्रै नुदों आं बेखौ मिथिया खुब मोजां जादों मोजां मोनसे आफाद दादों आं बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनि बोर सारस्रियो जोबथारनायाव दिनै गोजोनथाव खौरां माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार नार्सारि LKG UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन